हेल' लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलावहाय फिन खेबसेबाव बरायनाय जासिहरनाय थालायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दङ लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, बैग्रि जानो थांनो नागिरदों आरोना आङो बिजावजालि मोनहानाव। ओमफ्राय बेयावनो थांगासिनो दायो। अबाव थांनो? ए थ' थिग थिग दं। आंजों बैग्रि जानोसै होन, बैग्रि जाहैनोसै जोङो। दिनै बाथोन देना जानांगोन बैग्रिखौ। नायनि र' बेसे बुरजा। बेलेगनिसो आरोना लोगोफोर, जोंहानाव न'आव गैया। ओमफ्राय बिजावजालि लाहा अबेनिफ्रायबा लाबोदोनो। ओमफ्राय बेसोनाव जाहैनोसै बैग्रि। नायलांबाय था। बैग्रिया बोरो? बैग्रिया, बैग्रि नागिरदो थार नै। गोलैबाय, गोलैबाय, गोलैबाय। खनदो, खनदो, खनदो। नै बुरजा। गोथाव गोथाव जागोन ना जायाखै? जादो। नै देना जागोन खिनिखौ जानाङानो। बबेनिफ्राय लाबोनायखौ नोङो? बबेनिफ्राय लाबोनाय? ओइ सब खिथुनि जायगाया। गोथावथार। गोथाव। ओरै नाय, गोथाव। खुन्थायाव मानो सिथाबदों? खुन्थायाव? हा? खुन्थायाव मानो सिथाबदों? हा? खुन्थायाव मानो सिथाबदों? या। बाथोन देना जानोसै। गोथावथार होनदो। गस्लाखौ जि हलं गलं मोनखादों दिनै आङो। सुमोन, सुमोन, आरो सुमोनबाव खनसेबाव। मा मा मेथाइ ओंखारो नै? मा मेथाइ? फैसानि मेथाइ नै, फैसा मेथाइ। गोथाव जानो। मेथाइयानो माबा जोंख्लाबलायनाय। सिङाव नै इदि दं गुफुर। खेव खेव, इखौ खेव। दा। सुना लानोसै नै बैग्रिखौ। गोमोन गोमोना बाराद्राय एसे गोथां गोथाङासो देना जानो गोथाव जायो। ए माथो गोसोम गोसोम गोजा लाबोलाय। गोमोनानो बारा, गोमोनानो जि बुरजाखा। इदिया देना जानो मोजां जायाहाय बाराद्राय गोमोनबाथाय। ओमफ्राय नै दुन्दियाबो एसेल' नै, गैथारा। बानलु गोथांजों गोथाव देनोसै। होआखै, दै माबाना ला, दै बिखि बिखि। गैला गैला गैला। आं दहायनो दानखादों बेखौ, देना होबाय। देना होबाय थानायखौ मानिया। मोनो ना मस्ला साला। नै देना जानोसै थिगसे। हाबजाबाय दा? गोमोनखौ होना लादो। बेबायदि इदिखौ होआ नै, इखौ होआ नै। बे गोथां गोथांसो देनांगोन बेखौ। आं नै देन्थाखौ गार, बेखौ गार। इ, नोंथा नांलाय खमलाय बैग्रि जानायहाय। गोथांखौ फिउ गारना हो। गोथांखौसो देनांगौ। खाथियाव थानाङा, इनि मेगन हाबजागोन नों दा। माबा साबा होनोसै नै। बोलौ बोलौ एम्फौ दं, एम्फौ दं। मोजाङै बासि। आंथ' आलु आंथ' आलु। बारा दे, बारा माबा गेल गेल देयाखैना। बैग्रि थाइनैसो जानायानो इमान हाल्ला। जि दावराव जाबाय। ससेनो। होना इखौ होआ, इखौ होआ, इखौ होआ, इखौ होआलै। आंथ' मानोबा खालामनाय। आरो देबावनो नागिरबाय इयो। र' एम्फौ गोनांखौ नों फैबाय दंहाय इयो। ओलै फै, ओलै जाय। हेल' होनथां, हेल' होनथां। हेलौ। मेगनाव हाबजाखांबाय खेबसेबाव, आरो हाबजाबावगोन इयो। नै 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 नै। हाबगोन हाबगोन मेगनाव। मायाव जानो नागिरदों? सिदा। हा? गोरलैजोब्बाय नै, गिदिर गिदिरैनो देना जानोसै नै। फिसा फिसा देबाय थाला, ग्लेब ग्लेब जायो बाराद्राय फिसा देबाथाय। ओइनै देलायबाय देलायबाय नै। दानि हाबजाखांबाय मेगनाव, इनो सेस गोलैजोब्बाय नैया जि। देलायबाय देलायबाय नै, बेसे बुरजा होनांगौ? एसेल', बारा बुरजा होनाङा। बानलु देनोसै नै। इनो सेस खोलैजोब्बाय नै। होनांला दै इयाव, होनांला दै, दिनै देला। जि डिस्टार्ब खालामखाबाय दहायनिफ्राय नै, खोलैलाजोब्बाय, सेस खोलैलाजोब्बाय। जेंगाव गाव देजोब्बाय आं। ओमफ्राय नै बिदिनो जानोसै, लगायजोबनोसै नै। दांनांला दांनांला नोङो। दिनैनो सारनो लिंदोंमोन, सारदोंसो। बोग्रिया जाखि मोननै दङ, मोनसे बाला बाला, मोनसे माबा स्रेम स्रेम। बाला बालाया गोरोसिन। आंलाय बोग्रि जानाय। आङो बारा रायलायनो रोङाथ'। बिराद गोथाव जानाय, लोगोफोर बिदि देनानै जाबाय दिनै। ओरै जानो सुखुवाना बोरै जानो लुबैयो। बोथि देबा मेगन बारसाव जोबदों। बिराद खस्थ' देखादों आङो, ग्राइन्डाराव देबा मोजां, ग्राइन्डाराव। सासे मा जालायखो? बानलु खस्थ' देखादों। गैया गोथाव ओइनिनो सरिफोरनि मोननानै। गथा बेगरसो जालु बायदि जानो। मायो नोंनि ओमफ्राय नोंनिया साबेसे लाबायबा नों जाबाय नोंनो जाबाय, नोंबो जानो जानो आरो नोंबो जानो। बैग्रि आलौसो बायनाय। सि आलु खाबाय नयन ओइ बैग्रि जाग्रा दुस्थ'। लोगोफोर, आं बैग्रि जादों। बैग्रि जाखांना गाइखेर साहा लोंना होनोसै नै। होलाय आखाइफोरा बिखाया गावलांबा गावलांसै। मिमि ओमफ्राय मायो सिरा। स्पेसियेल साहा होनलायदो। स्पेसियेल बैग्रि जाखांनायनि साहा लोंनानै माबार माबार थांसै आं न'आव। बादाम जानो। आं जेबो मोना। न'नि गोजा आरोना दिनै बैग्रि जानायाबो बिबोनां सानै बिजावजालि बिथांनाबो माबा दंखायो आरो इउटुब चेनेल कलकाइसके माबालाय। बेसर। बेसर बावगारलायलाङो आङो, नायबाय थाबाबो बावगारो आरोना, थाबनो गोसोआव फैया होनबाय थायो नालाय। ओमफ्राय आंनिखौनो आंनि नोंनि आंनि आंनिखौ प्रमट खालामना होनाय, आंनि भिडिअ हैनांगौ। आंनि सायाव सोजोबना होबाय नालाय मालाबानो। बिराद दुस्थ'खा, दहाय बैग्रि जानायाव आलाय सिलाय खालामजोब्बाय नै दाबो। गावनियावबो सोजोबना लाबाय, आंनावबो सोजोबना होबाय। जेबो जाजाया। ओइ सोनांला जाम्बि। स' लोगोफोर, साहा लोंखांना बैग्रि जाखांना फैबाय आरोना। एकदम जि गोबाव थाफैखाबाय, दहायनिफ्रायनो फैदोंमोन। ओमफ्राय आं दा न'आव थांनोसै। ओमफ्राय न'आव थांनानै टिउसनबो दङ, आं टिउसनबो लायो नालाय, गथ'फोर टिउसन लायो माने, ओमफ्राय टिउसनबो दङ। ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन। बिदिब्ला दिनै एसेयावनो दोनथ'नोसै, बाय बाय।